लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथाङा अरुण'दय आसुनि रां मोनो नामा? नोंथांमोना मिथिगौ अरुण'दय आसुनि रांखौ मोनफ्रोम दाननि 1 खालार खालि होनाय जायो। नाथाय बे राङा हाबदोंना हाबाखै नोंथांमोना माबोरै मिन्थियो? थारैनो जेब्ला मबाइलाव मेसेज फैयोब्ला नङाब्ला बेंकआव थांनानै पासबुक आपडेट खालामनानै नङा होमबा? आरो जुदि बेंकआव एकाउन्टजों मबाइल नाम्बार लिंक गैयाब्ला जेबो खौरां मोननो हाया। जुदि नोंथांमोना बेफोरबायदि खस्थ' थासारियाव गोग्लैनानै दङब्ला दिनैनिफ्राय बेफोर गासैखौबो बावगारदो। मानोना गुबै अरुण'दय आसुनि रां हाबनाय हाबैखौ नायनो थाखाय आसाम सरकारा मोनसे पर्टेल बानायनानै होदों आरो जेरावबो एसेबां खस्थ' खालामना थाङालासेनो न'नि एबा सोरनिबा मबाइलावनो 7 मिनिटनि गेजेरजों 1 अक्ट' जानाय लोगो लोगोनो नायनानै लानो हासिगोन। बिदिब्ला बबेयाव नायो माबोरै नायो बेनि खौरांखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। अरुण'दय आसुनि बे रां हाबनाय हाबैखौ नायनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलनि जायखिजाया मोनसे ब्राउजारखौ ओपन खालामनानै नोंथांमोना सार्च बाराव टाइप खालामनानै होब्लानो जाबाय। चेक अरुण'दय बेनिफिसियारि लिरनानै नोंथांमोना बेबायदि सार्च खालामनानै होनो नांगोन। नोंथांमोना बेबायदि सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना एसे गाइडिंसाय फैयोब्ला बेवहाय नुनो मोनगोन 3rd नाम्बार अप्शन दङ अरुण'दय एप्लिकेशन डिस्ट्रिक्ट वाइज स्टेटास। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेबायदि क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों अरुण'दय आसुनियाव थानाय जे आसामनि गासै डिस्ट्रिक्टफोर बेफोर गासै जिल्लाफोरा बेवहाय ओंखारनानै फैगोन बेबायदि। नोंथांमोना दानिया बबे जिल्लाखौ नायनो थामहिनबा बबे डिस्ट्रिक्टखौ नायनो नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्ट बायदि बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय नोंथांमोना दिन्थिनानै होनो थाखाय आं बाक्सा डिस्ट्रिक्टखौ लाबाय। बेनिनो दानिया नोंथांमोना बेनि रां हाबनाय हाबैखौ नायनो थाखाय मा खालामनांगोन? बेवहाय दानिया नोंथांमोननो एग्जाम्पल महरै नोंथांमोना दिन्थिनानै होनि। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सिरियाल नाम्बार, बेनिफिसियारि नाम्बार, नाम, बिदिनो LSC, IFSC बेंक एकाउन्ट, बिनिनो नोंथांमोना दानिया बेनिफिसियारि जिथु नाम्बार दङ बिनिनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों ORU BK, बेनिफ्राय गाहायाव माखासे 7टा नाम्बार दङ। बिनिनो नोंथांमोना बे गाहायनि 7टा नाम्बारखौ नोंथांमोना कपि खालामनानै लादो। कपि खालामनानै लानायनि उनाव नोंथांमोना दानिया बे पेजनिफ्राय फैफिननांगोन। दानिया नोंथांमोना गिबि पेजाव फैफिनदो। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दानिया जिथु नोंथांमोना बेवहाय नायदो 2थि नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों अरुण'दय बेनिफिसियारि सामारि। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन। बेबायदि क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि पेज ओंखारनानै फैनाय नुनो मोनगोन। बिनिनो दानिया नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिखौ नायनो नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। आं बेवहाय नोंथांमोना दिन्थिनानै होनो थाखाय बाक्साखौ लादोंमोन। बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों 7 नाम्बार, नोंथाङा जि नाम्बारखौ कपि खालामदोंमोन थामहिनबा नोंथांनि जि नाम्बार बेखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय आं नोंथांमोननो कपि खालामनानै लानाय नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होबाय। बेनिफ्राय बेवहाय सार्च नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन दानिया बेवहाय नोंथांनि जि इनफरमेसन बेफोर गासैबो बेवहाय ओंखारनानै फैगोन। नोंथांनि आइडि नाम्बारा बेसेबां, नोंथाङा माब्ला बेखौ जमा होदोंमोन, माब्लानिफ्राय नोंथांनि राङा हाबदों आरो बेवहाय नोंथांनि जि आइडि बेयो भेरिफाइड नंगौना नङा बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन। बिदिनो नोंथांमोननि बेवहाय राङा हाबदोंना हाबाखै नोंथांमोना गासैखौबो बेवहाय ट्रेक खालामनो हागोन थामहिनबा नायनानै। आं बेवहाय जा सुबुंनि आइडि नाम्बारखौ लादोंमोन बिथांनि आइडियाव बेवहाय फोरमायनाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों बिथाङा जुलाइ दाननिफ्राय बे रांखौ मोनगासिनो दङ। जुलाइ, अक्ट'बर, नभेम्बर बे मोनथाम दाननि रांखौ बिथाङा मोनगासिनो दङ। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय रेफारेन्स नाम्बारखौबो नुनो मोनदों। ट्रेन्जेक्सन आइडि, ट्रेन्जेक्सन डेट, बिल नाम्बार बेफोर गासैबो पेन्डिं जानानै दङ। आरो बेवहाय नोंथांमोना स्टेटासाव नुनो मोनदों बिथाङा पेन्डिं जानानै दङ थामहिनबा बिथांनि जि एकाउन्ट बेवहाय होदोंमोन बिथांनि बे रांखौ बेंक थिंजायनिफ्राय एप्रुभ खालामनानै हरनाय जायाखै। बेखायनो बिथांनि जे रां बेयो पेन्डिं जानानै दङ। बेवहाय जेब्ला बे राङा हाबगोन अब्ला नोंथांमोना बेवहाय गोथां रंजों नोंथांमोना एप्रुभ खालामनाय नुनो मोनगोन। नोंथांमोना बेबायदिनो जुदि नोंथांनावबो बे राङा हाबदोंब्ला एप्रुभ जानाय नोंथांमोना गोथां रंजों नोंथांमोना बे पेन्डिंनि जायगायाव एप्रुभ नुनो मोनगोन। बेबायदिनो नोंथांमोनाबो जुदि रांखौ दानिया नायनो हायाखैब्ला थामहिनबा बेंकसिम थांनो थाखाय गोजान जायोब्ला नोंथांमोना बेबायदि गावनि मबाइलावनो चेक खालामनानै लानो हागोन गोरलैयैनो।